खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनजों आङो बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो खोथा सावरायनो नागिरदों गिबियावनो आंनि बुंलांनायफोरा माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होनांगोन आंनि फटक होनानै इउट्युब फेसबुक इन्स्टा सलायनानै दं आरो दायो लोगोफोर नोंथांमोनहा साननो हागौ आंखौसो मोननै मोनथाम खुलियो होननानै आङो बिदि जेबो खालामाखै लोगोफोर आं बेखौनो नोंसिनो फोरमायो आंजों जाय हिंसा आंखौ जाय मेगन सायो आंखौ गाज्रि नोजोरजों नायो बे खामानिया बिनिसो आरोना लोगोफोर आं बिदि जेबो खालामाखै नोंथांमोननो आं बे खोथाखौ खोन्थानो सानबाय थाखादोंमोन दाख्लैनिफ्रायनो आङो दिनै खोन्थाबाय आरो नोंथांमोनहा साननो हागौ मोननै मोनथाम फेसबुक इउट्युब खुलियो मायो होननानै आंनि भिडिअफोरखौ डाउनलड लाखिनानै आंनि फटकखौ होनानै बिसोरो बिदि खालामदों आरो लोगोफोर ओमफ्राय आंजोंहाय बायदिसिना रायजा हरनानै नांलायदोंबो आङो खिन्थानो नागिरदोंमोन दाखालिनो खिन्थानाय जायासै ओमफ्राय दा बोखारनानै लादों आरो किसुमान सोरबा खालामबावदों मानि दंबावो आरोना लोगोफोर नोंथांमोनहा सिनायनानै लाखा खोन्थानानै लाखा आं बेखौ सालायो बिसोर बेखौ सालायो जायफोरा नुसनो आरोना आङो जा सलायो बे नोंसोर जा नुगासिनो बेखौल' सलायो लोगोफोर बिनिखायनो जाय आंजों हिंसा जाय आंखौ गाज्रि नोजोर नायो आंखौ हिंसा सायो आङो बे मानसिखौ बेसोर मानसिखौ आङो नोंसिनि सापर्टजों नोंसिनि अननायजों आं लाजि फोनांफिननो हानांगोन लोगोफोर नोंसोर आंखौ फुल सापर्ट होनांगोन लोगोफोर आं नोंसोरखौ बेखौनो गुरैयै खावलायो जाहाथे आङो नोंसिनि अननायावनो नोंसिनि सापर्टजोंनो बैफोरबायदि आंखौ हिंसा साग्रा आंखौ गाज्रि नोजोरजों बुंग्रा गाज्रि रावै सोंखारिग्रा मानसिफोरखौ आङो नोंसिनि सापर्टजों नोंसिनि अननायजोंनो आङो लाजि फोनांलांफिननो हाफिनो आं बेखौनो नोंसिनिफ्राय आसा थाबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय नोंसोर आंखौ फुल सापर्ट खालाम जाय गाज्रिया गाज्रिखा जाय बिदि बुंग्राया बुंग्राखा आरो नाथाय आङो जालांबाय आं रावखौबो गाज्रि साननानै थायाखै आङो बयजोंबो मिलायनानै थानो सानो आरो आङो रावखौबो बेफोरबायदि रायखोमानाय बुंखोमानाय गाज्रि बुंनाय आंनाव जेबो गैया जाबाय आं जोब्बाय साननानै लाखायो बिनिखायनो नोंसोरो आंखौ बयबो सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर जाहाथे आङो बैफोरबायदि मानसिखौ आङो नोंसिनि सापर्टजों नोंसिनि अननायजों आं लाजि फोनांफिननो हायो बेनोसै आरोना लोगोफोर आंनि बुंनांगौआ खुलुमबाय।